हेलौ लोगोफोर नोंथांमोना माबोरै दं मोजाङै दं ना गासिबो गोबावनि उनाव आरोना आं दिनैसो भिडिअ लानानै फैदों माने सम मोनाखै आंना एग्जाम जासिगोन नालाय माने एग्जामनि थाखायनो आं माने भिडिअ बानायनो टाइम मोनाखै आरोना लोगोफोर माने दिनैबो आं भिडिअ बानायगोन बानायबाय आरोना माने मोनसे जायगायाव फैदो जोङो माने जोंनि कलेजनिफ्राय ITI कलेजनिफ्राय माने TF भिजिट दङ आरोना बागानाव आरोना साहा बिलाइखौ माबोरै बानायो मा सिस्टेम बेयाव फैदो आरोना थ' लोगोफोर बहुत गोबावनि उनाव दिनैसो नुजालायबाय नोंथांमोननि सेराव नायलांबाय थादो लोगोफोर दिनैनि भिडिअ माबायदि जायो चलो लोगो गासिनो नोंथांमोना नायगासिनो मिस्टार नोंदा सेने लोगोफोर चलो नायलांबाय थादो सिङाव हाबनानै देखायनोसै माबायदि मा दं नायलांबाय था लोगोफोर सापातफोरखौ माबायदि बानायो मा मिथिङाव सोरबा मा जायो नोंथांमोना नुलांबाय थागोन लोगोफोर जोंना बिथांमोना फट' साफायगासिनो आरोना ग्रुपनि माने फट' साफायदोंमोन आरोना दा जों हाबलांसै सिङाव हाबनानै नायनोसै किसुमान माबाखिनियाव आरो केमेरा अन खालामनो होआ आरोना खोनानाय बायदिब्ला सिङाव हाबनानै नायनोसै लोगोफोर हानायखिनिखौ देखायनोसै नोंथांमोननो नायलांबाय थादो लोगोफोर Hello guys, माबोरै नोंसोरो खबरफ्रालाय नोंसिना? जोंना मायबा होनोनो आदा गोजान मा होनो? आं दा होननो गोसोखौ जादोंमोन जानायालाय मन जाबाय। मा होननो माने नायलाय दे भाई आलि भाई आंनि फट' साफायनायफोरखौ नायलाय पुरा चसमा लागायनानै उइनि माने हाबावनांगोन ना खोथादो आरोना आं थिगना हरदो दुइस लोगोफोर फट'नि हाकार बिराद गेदेर मेसिन दं दे लोगोफोर बाप आरोना साहा बिलाइखौ फार्स्टआव बिलाइखौ खानानै बागाननिफ्राय खानानै नैखौनि ड्राइ खालामो आरोना माने गोरान खालामग्रोयो आरोना नङाबा माने गोथांबाथाय माने माबा जाजोबोनो आरोना माबाया रसा ओंखारजोबो ना गोथांबाथाय सेफ्लेबाथाय ओंखायनो गोरान जेमता खालामना लाग्रोयो आरोना लोगोफोर बिदि सिंनिफ्राय सिङाव बोयो आरोना हावाया बोयो सिंनिसो बोयो उल्थानो ओंखायनो लामना दोनो आरोना लोगोफोर बेबायदिनो बुहुत नुदों आरोना जेराव दोङो नायलांबाय थादो लोगोफोर फारसेनिफ्राय लोगोफोर नैयाव जागासिनो आरोना साहा बिलाइ बानायगासिनो ना बिलाइखौ माने हागासिनो गोदोर जायो ओमफ्राय नेक्स्ट फिसा फैयो आरोना लोगोफोर फैयै नैयाव गोलैफैयो आरोना लोगोफोर ओमफ्राय आरो बेनिफ्राय बिथिं लास्ट ओमफ्राय क्लियार जायो आरोना लोगोफोर बैयाव हिट जायो मोनसेबाव फुरा मोदोमदो वाव नेचारेल पियर आरोना पियर सापात पियर आरोना लोगोफोर कालारा हारसिं अट'मेटिक चेन्ज जायो आरोना बेनिफ्राय डाइरेक्ट फैनानै गुसु खालामगासिनो आरोना बेखौ फेनदो दै होगासिनो आरोना बरा हावा होगासिनो नायलांबाय था आरो हानायखिनिखौ देखायबावो नोंसोरनो नायलांबाय थादो लोगोफोर हराव दै लोगोफोर बारा खोनाया माने मेचिन सोलिगासिनो ना ओंखायनो बारा खोनाया नोंसोर नायलांबाय था लोगोफोर आं देखायलांनि नोंसोरनो हानायखिनिखौ आरोना ड्राइ जाबाय थादोंमोन ना ओमफ्राय नै सिङाव बिथिं हिट जानानै पुरा ओंखारबोबाय आरोना सापाता पुरा पियर ओंखारबाय आरोना नायनो लोगोफोर थांनानै बेलेग जाहैजोबो आरोना गुन्दै गोदोर फिसा दं नालाय पुरा माबा जायो आरोना 1 नम्बर 2 नम्बर जायो आरोना नैयाव सालिगासिनो नैया गोदोरा बेलेगथिंजाय थाङो ओमफ्राय फिसा बेलेगथिं फैयो आरो इनिफ्राय बेलेगथिं थाङो आरोना लोगोफोर
फुरा इफोर सापात गोजा लोगोफोर सब बस्ता इफोरखौ सब पेकिं खालामजोब्बाय आरो ना लोगोफोर नैयाव माबा सालिगासिनो आरो ना लेथ्रा बेलेग थांगोन सालिगासिनो आरो ना इफोरखौ बेलेग बेलेग थाङो आरो ना गिदिर फिसा नैयाव पेकिं डाइरेक्ट पियर अरिजिनाल सापात आरो ना लोगोफोर फुरा फिल्टार जानानै फायनानै नै दायो डाइरेक्ट बस्थायावनो सोखायो आरो ना पियर आरो ना फुरा पियर न Pura pior. लोगोफोर नै मोनसे आरो फिसा आरो ना फिसा मोनसे जायो पात्तासिना नै लेथ्राया जों गगासिनो लोगोफोर लेथ्राया नैबे बस्थाखौ नोंसोर नुदोंना नैबे पेकिं खालामना दोनदों आरो ना खिन्थु रियेल पेकिंआ इ नङा आरो ना जास्ट बेखौ बेलेग माबा जायगायाव लांनो थाखाय माने पेकिं खालामना दोनसोर आरो ना बेलेग जायगायाव लांनानै आरो मोनसे बेलेग पेकिं जाबावगोन आरो ना हेभिनो पेकेट सिस्टेमाव नैबे बुस्थुआलाय बे सापातनि थारा जे थायो बिलाइनि गेजेर गेजेर बिलाइफ्रावसो थायो बे आरो ना बे थाराया एक्सट्रा ओंखारबोयो नैबे आदामोन माबोरै मोनखो नायनानै मोजां ना देनायलाय लोगोफोर नैयाव हिट होगासिनो लोगोफोर हिट खालामगासिनो सिङाव हिट फुरा हिट होगासिनो गुदुं फुरा थान्दा लोगोफोर इयाव फुरा दै होगासिनो आरो ना फेन दै एसि बायदि फुरा फुल लाखियो आरो ना इयाव जों ओंखारलांसै दा सिंनिफ्राय लोगोफोर लोगोफोर नैयाव सापातखौथ' दिहुननानै नैयाव फुरा टेस्ट नायो आरो ना लोगोफोर टेस्ट नायाबा हामा जायोना लोगोफोर टेस्ट नायनानैसो बिसोरो माबा खालामो आरो ना गाइखेर आरो ना लोगोफोर ना प्रसेसफोरखौ जों नायजोब्बाय आरो ना नायखांनानै दा लान्च खालामना लानोसै ओंखाम जाबावाखैमोन फुंनिफ्राय जाना लानोसै टाइमबो जाखायाखैब्रा 9:30ल'सो जादों लोगोफोर थ' लोगोफोर नायलांबाय थादो पियर सा लोंनो लोगो पियर सा लोगोफोर पियर सा बिलाइनि बागाननि नायखांनानै सिंनिफ्राय ओंखारबोबाय आरो ना माबोरै नांखो नायनानै कमेन्ट खालामनानै खोन्थादो दिनैनि भिडिअआ बारा गोलाव नङा लोगोफोर बेखिनियानो आरो ना आरो लोगोफोर आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान दंबा साबसक्राइब खालामनानै होदो लाइक खालामना होदो कमेन्ट खालामना होदो शेयार खालामना होदो थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियामोन गोलाव खालामदियासै थ' बाय बाय लोगोफोर जै बरारनि नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन लोगोफोर